खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंकि मोसाहारि इउटुब चेनेलाव गासिखौबो आंनि अननाय आरो मोजां मोननाय गासिनिखौबो जासिहरग्रोबाय लोगोफोर आं न'खरनि हाल साल सोलाबबाय थायो आरोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै खान मावगासिनो फिल्डआव गासिबो दङ दायो बानायग्रा पस्टखौ माने नै माबा खालामनो नागिरदों मानसि बारना आरोना ओरै ओरै किउ बारना खालामनो नागिरदों Hahaha. Karena ini. Beri nantang. Hah? Beri kos kemana? Karena kos poni saya membahasnya macam mana? Saya ber. Karena kos poni saya kemana beri sana? Nazar sih, nazar langsung. Di sini lagi suhunya. Karena apa juga interview mana ini? Dia artis nih. Ini. Posisi coba kemana nazar sih? Posisi coba tuh ada. Kan mau sih tu yang roll. Ngắm đã. Nhìn là không ngồi xí. Rồi thôi. Ơi. Bác khá là khổ chắc chỉ bình thường. Con là nó thắp đi bài bài này chúng mình đi. Cứ ra là nghe đi. Vì nhưng mà bác sang đi sang với đâu là chắc. Khăn đấy. Đi ra vậy. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 excellent 15 16 Bisbar mana bang? Bisbar saya sih.
एबार लं जाम्प बारनायनि ओंखारबोजोब्बाय गासैबो ओजों खावसे दङ आं बानायखांबाय दायो सिनापखौ दायाव होलायसिगोन बारनाया गासैबो नै तक्तायानो गुब्रु जलांबाय जोंना नै उन्दैलाय तक्ताया नै गोथौ जाबाय आरो जोंना बेयाव गाबाथाय गोलाव थाङा जोंना नै दिनै सुफिनबाय नै फिटार हाबदोंमोन फिल्डखौ मानि सुबाय जोङो बे साखौबा खल्ल'आ सारि खल्ल'आ नै दिनै गोलावसिन जाबावो माथो बेखिनियाव नंखायामोन गोरा जाबायदां ना इयो गोरा नामा दायो लं जाम्प सुरु खालामसै लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन